नोंसोरनि सायाव आंना आसा थाबाय नोंसोरनो जा खालामनांगौ नोंसोरनो खालामनांगोन आंखौ बिसार खालामनांगोन आं बिसारसो बिदों आंखौ ओरैबायदि फासायबाय बिसोर बिमा आंनि बिखुनजो पार्बती ब्रह्मआ आंखौ आंनि फिसायनि सम्पतिनि थाखायनो आंखौ बेबायदि खालामदों बिसोर आं जेरावबो मोखां देखायनो हाया दा आं गथ' सानै लानानै मा खालामनो मानो जादों आं फिसाय थैनायनि बे डेड बडि खाथियावनो आंखौ फुल होनाय लोगो लोगो आंखौ बिसोर बुदों बिलिफां होननाय मानसि बे न'खरनिबो नङा माबो नङा बे मोरै आंखौ आखाइ होदों खर'आव सौदों जोला जोलि खालामदों आंखौ बासायनायाव नैबे आब' दङ बे आब'खौबो जोदों आरो ना बासायनाय दिनैनि दिनखौ मोजां थांहोदो होनदों बेखौ बिदि बुलायलायनाय जादों आरो बेहायनो बे जायगायावथ' आं मोरै थाजानो खुनुरखम खारना फैबाय आं जिहेतु गोबां अजद खालामदों नोंनि सायाव जे ओंखामाव मुलि होनानै स्ल' पयजनिं खालामदों होननानै बिसोर खालि होनदों पयजनिं डेट रिपर्टआनो दङ डेट सार्टिफिकेटआनो दङ बाहायनो लिरनाय दं आंनि फिसाया निम'निया जानानै थैनाय रिपर्टआव निम'निया जादों हां प्रब्लेम जानानै थैनाय बाहाय खुनु पयजनिंनि रिपर्टआवनो जेबो गैया मैयाबो जिहेतु पस्टमर्टम खालामदों पस्टमर्टमनि रिपर्टआथ' फैनांगोन ना बेनि सिगांनो आंखौ बेबायदि हुलुस्थुल खालामदों जिहेतु प्रुफ दं होननानै बुंदों बिसोरो आरो मोनसे भिडिअ'आव जे नोंनि फिसाया जि बाथ्राखौ बुंदों जे आंनि फिसाया खुनु पयजन वार्डखौनो इउज खालामाखै आंनि फिसाया आरो प्रुफ दंबा देखायदो आंनि फिसाया खुनु पयजन वार्डखौ इउज खालामाखै आंनि फिसाया होनदों टेब्लेट जाहोदों होनदों आंनि फिसाया बिसोरसो बेखौ जबरदस्ति होननानै माबा माबि होनहोदों खिन्थु गेस टेब्लेट जाहोदों पेप्टार डि बेखौ आं जायो बेखौ आं जाहोदों